हेलो लोगोफोर गिबि गिबियावनो खनसे फिन बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेल खनसे बरायनाय थाबाय लोगोफोर आं दिनै मोननै टपिक बुंनो नागिरदों आरोना लोगोफोर ओरैबायदि बेले बेजे आरो जोंनि बर' समाजाव ओरैबायदि बेले बेजे आरो जेनेबा बे हाबा जाखांनायफोरानो ओरैबायदि डेन्जार आरो हौवा हिन्जाव नांलायब्लानो एकदम माने मोनसे एकदम भिडिअ क्लिप खालामनानै ससियेल मिडियाआव हगारनाय बा गावसोरल' हाबा जानायफोरखौ माने ओरैबायदि सेक्स भिडिअ बानायनानै भिउ लानाय आरो फलोवार नागिरनाय एकदम साबसक्राइबार नागिरनायफोरा जोंनि बर' समाजाव बिराद जाबाय दं आरो कन्टेन्टआनो गैला आरो हौवा हिन्जाव एसे गुनु गानना नांलायबाय हौवा खारना थाहैबाय बेफोरखौ माने कल रेकर्डिं खालामना हगारनाय बा हौवा हिन्जाव हाबा जाखांना थानानै हरिनानै जेनेबा सेक्सनि भिडिअ बानायनाय फलोवार नागिरनाय भिउ नागिरनाया जोंनि बर' समाजाव माने हाबा जाखांना थानायफोरा बिराद आनलेगेल खालामबाय थादों आरो भिडिअखौ होना हागोन नोंथांमोना भिडिअखौ ससे नायलांबानो जाबाय लोगोसे सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो लोगोसे लाइक खालामना होबानो जाबाय लोगोफोर दिनैनि मोननै टपिक आं बेयावनो माने सरजाबना होनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय खालामना नोंनि मा खहा खालामदों मा इउटुबदो मोनदों नामा नों गावखौनो गाव रायलायहरलाय नोंनि हिनजावखौ नोंनि हिनजावखौ साला मालायनि न'खराव मा जादों मा मादों नामा फेसबुकाव मायाव होनो आं दङ मिथिबाय मा दं बिलाय मा दं आं दङ बिनि लाइनाव मिथिबाय दा नोङो जानो बिदि नोंलाय माथो खोथा गैया बाथ्रा गैया मानो बिदि खालामनांगौ नोङो मा खोथा गैया बाथ्रा गैया बिलाय नोंसिनि न'खराव जाखिनि बुंदों जाखिनि आंखौ खारनो थिनदों आं खारदोंना आरो जाबानो जाबाय संसार मोजांनो आं बायदि हिनजावखौ आखाइ खबबानो मोनो नोंस्रा नोंसिनि नोंमोन ओमफ्राय आखाइ खबबानो मोनो आं बायदि हिनजावखौ दुनियाव जालुआ मा मिथियो मा मिथियो जालुआ आंनि खोथा मोननानैसो होदोंना बियो नोंलाय माथो खोथा गैया बाथ्रा गैया मानो खालामनांगौ खालामनांगौ नोङो नों मोजां खोथाखौनो मिथियाखैबा नों मानो बेफोरबायदि होनो थिननांगौ जालुखौ रायलायखायनो नोङो मोजां गाज्रिखौ आंथ' मिथियाखै नों मा जादों मा मादों आंथ' मिथियाखैना नोंनि जानाय जायैखौ आंथ' मोजां खोन्थानो नों मा जादों बेखाराव रायलायगोन नङाबा नोङो मिथिखादों आङो पारेन्टस नङाबा मालाबाबो रायलायनो हाया जालुआ नङालाय जालुआ मा प्रुफ दंलाय मा मिथिगौ बे जालुआ आंनाव बेबायदि आंखौ बे सिगाङाव खोनालाय मानो होआ नोंखौलाय जालुनि हिनजावबो मालाबा खारोबा जालुनि हिनजावसो होगोन मालायनि न'खराव फैयालासिनो नायफैयालासिनो मालायखौ फेसबुकाव होदों बिराद मोजां मोनदों आरोखि नुगोन गावनि हिनजावआ जेब्ला खारगोन अब्ला नुगोन गावखौबो माबायदि जालुलाय बिलाय आखल मोजां हिनजाव खारा मालाबाबो मा आखल मोजां बिलाय नोंहा मा मिथिगौ बबाव थानानै खोथा बुंहरगासिनो नोंलाय बबाव थानानै खोथा बुंहरगासिनो गुवाहाटियाव दा बे बोरायखौ लाना थागोन आं गाबोन गुवाहाटि गाग्लिजोबनाया मानसि नङा मिथिबाय न'खराव दावराव जानायखौ नों मालाबा फैनानै नायफैदों ओइ जालु नों फैनानै नायफैदों नामा ओइसो होनलायबावदों सासे गाहाम जानानै हाबा जानानै बिदि जाथारबाय आरो ना एफ्रामनो हौवा लानानै सिखारदों बियो हौवा नोंजों हौवा दंफागोन ना गैखाया बुंलाय जोंनि न'खराव नों फिसालानि मा जोंनि न'खराव मा फैना नायफैदों नों हौवा लानानै सिखारदों नों बायदि हिनजावा बाय बुस्थुनियाव होननायखौ सोर मोजां मोनगोनलाय नोंनि बिहावजोखौ दा नोंनि बिसिखौ बेबायदि होखाराबा नोंनि बिसिया बेबायदिखौ रुजुनो हायाबालाय माथो संसार जाखो नोंलाय बिदिखौ रुजुनो हायाबा माबायदि संसार जाखो ओमफ्राय मानोथो फिसा खांखो नोंलाय मानोथो फिसा खांनानै थाखो नोंलाय बे फिसाया सोरनि माबायदि मोजां न'खर नांबावगौ नोंलाय बेफोरबायदि इसिबां मोजां हाजिरा मुजिरा मावनानै जानांदों नामा नोङो हाजिरा मुजिरा मावनानै जानांगौ माबा मोनसे खोथा थाखा फैसा माबा आजां गाजां बाहायनो मोनो खालामनाङा मिथिबाय आंनि सिगाङाव बुंनो हायो आंखौ बुंना नोङो माबा जादोंबा गाबोन लायनोसै बेखौ
नोंलाय बिदि खोथाया बाथ्रा गैया ओइ गाबोन ओंखारलाय गाबोन लायनोसै निजोम आं दहाय उदिस लाहरजोबखादों मानसिखौ मानसिखौ मोनखाबाय दा मोनबाय मिथिबाय बबेनिफ्राय आवाज हरगासिनो बेयो गुवाहाटियाव थानानै आं गाबोन थांगोन मिथिबाय फेक्ट'रियाव दङ आं गाबोन थांगोन आं दहाय फन हरखाबाय आङो नों फन हरनायावनो बे नों फन नायनाय नोंनि न'खराव मालाबा बिखौहाय जायोबा नोंबो बिलगोनथ' मानसि मोजाङा न'खरखौ गोदाव सोराव खालामा मानसि गाज्रियासो फाव सावरियासो खालामो मिथिबाय आंनि न'खराव खेनबेसे फैया नों आंखौ बेबायदि फेसबुकाव खुलिलायनो आंनि न'खरखौ मा मानसि मोजाङासो खारो आरो गाबोन होबावगोनसो आं खोथाखौ बुजियाखै मिथिबाय आं खोथा होनानैसो बेबो होदों गाबोन होबावगोन आं बिराद गिदिर आंसो होनो थिनदों न' गैया नालाय आं पुलिस केस होआखै मिन्थियाबा बेबायदि फेसबुकाव होनो नाङा मिथिबाय पुलिस केस होआखै नामा होनदां नों सोरबा कमेन्ट हरोबा पुलिस केस होआखै होगोन गाबोन नोंनि फेसबुकाव होनायखौ सोरबा कमेन्ट होयोबा नों मा प्रुफ होगोन